UPPL हानजानि मानिजाथाव चिफ प्रमद बर'आ UPPL हानजानि आफादगिरि आरो गोबां UPPL हानजानि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना नैथि खेबनि थाखाय आंखो रौता समस्तियाव बिजाथि हिसाबै बिथांमोना सायख'दों आरो दिनै बेखौनो उदालगुरि DCनि बे लांगोनायाव नमिनेशन पेपार साबमिट खालामनो फैदों। दिनै बे फैनायाव हाजार हाजार रायजो राजाफोरा समर्थन हेफाजाब होनो ओंखारबोदों आरो दिनै बेखौ नायोब्ला नुनो मोनो जे फैबाय थानाय इलेक्शनाव UPPL हानजायानो आरो जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'आनो खनसेबाव चिफ जागोन बेखौ जों बुंनो हायो। गतिके दिनै रोखा जाबाय जे BTC आव खनसेबाव मानिजाथाव चिफ प्रमद बर'आनो जाफिनबावगोन आरो रोजा रोजा रायजो राजाफोरा दिनै जोंखौ हेफाजाब आरो मदद होनो फैदों। बेखौथ' बयबो मिथिगौ जायफोरा फ्लाइं किसनि खोथा बुंदों। गतिके बियो मिथिबाय 2020 सनावनो बिथांखौ फ्लाइं किस होनानै बाहेर खालामदों। गतिके गावनि नङा जाय मानसिफोरा गोजान 2020 सनावनो BPFआ आउट जाबाय दिनै गतिके बिथांमोना 2025 सनाव BTC इलेक्शनाव सिंगल डिजिटआव फैगोन। नोंथांमोना दिनै बेखौ अन रेकर्ड आं नोंथांमोननो फोसावदों। गतिके नायबाय था 26 तारिखआव सेप्तेम्बरनि खैदिनखालि नोंथांमोना बे निउसखौ आरोबाव दामफिननो हागोन। जायखि जिखि जाया मानो MLA ल' नङा MP बा सोरबा फैया मानो रौता समस्तियाव जाय व्यक्तियानो बेहाय जुजिनो फैया मानो बिथांमोनजों जुजिनो थाखाय जोङो रेडि। गतिके रायजोनि थाखाय जों खामानि मावदों, रायजोआ जोंखौ हेफाजाब होगोन। थांनाय 10 बोसोराव MLA जेबो मावाखै बेखौ बयबो मिथिगौ। गतिके जों सारि बोसोराव रायजोनि थाखाय रौता ओनसोलाव मा मावदों मावाखै रायजोफोरा साफा तन्न दिनै मिथिजोबो। गतिके रायजोनि अननाय आरो रायजोनि बे आशीर्बाद UPPL हानजानियाव दङ। बिथांमोना UPPL हानजा आरो ट्रेक्टर पार्टियाव आरो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन बेयो रोखा। जेबो नङा इलेक्शनाव बिदि जाखायो। सोरबाया माने बबेयावबा थांबा टिकेट मोनाबा बे इलेक्शन समाव जायो बेबायदिया। गतिके साननैसोनि उनाव थान्दा जागोन, गरम बयहाबो बेबायदि मोनसे इमोसनेल थायो। गतिके बिथाङाबो फैफिनगोन साननैसोनि उनाव एसे थान्दा जाब्ला। गतिके बिथाङा गरम माबा मोनसे सानफ्लांदों बिथांखौ जोङो खावलायो फैफिनगोन बिथाङा लासैनो। गोबां सम दुलाराय बर' फरायसा आफादाव आंबो बिथाङाबो ज' मावलायनायमोन। गतिके हारिनि थाखाय मावनो जों ज' थालायनांगौ आरो बिथाङा इमोसनेलि माबा मोनसे जाफ्लांदोंबा सानफ्लांदोंबा बेखौ आरोबाव सानफ्लांनो थाखाय सानफिननो थाखाय आङो गुरै खावलायो।